बयखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे आंनि बे इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। फुंनि 8 बाजिनि जि सम दङ बै समा बेसेबां गोनांथि नोंथाङा मिन्थिगौ ना? बाइबेला जोंखौ बेखौ फोरोङो दि बे गोथार समाव जोंनि गेजेरजों मावजानाय खामानिफोरा इसोरनि बोरखौ लाबोनो हानायनि आरो जोंनि जिउनि जेंनाफोरखौ रेजें खालामनो थाखाय साबि थायो। फोरबो जिसु ख्रीष्टआबो गावनि जिउआव माखासे हुदाफोरखौ दोनदोंमोन आरो गावखौ उनसंग्राफोरनो जिसु ख्रीष्टआ फोरमायदोंमोन दि एबा फोरोंदोंमोन दि जोंनि जिउआव बेफोर हुदाफोरखौ बाहायोब्ला जोंनि जिउआ आबुङै बोरै सोलायनो हागौ बेफोर गासैखौ जिसु ख्रीष्टआ फोरोंदोंमोन। बेफोर हुदाफोरनि आन्दोआव ब्रह्मान्डनि गोहोफोरजों सोमोन्दो लाखिनायनि मोनसे गोमोथाव गुमुर दङ जायखौ जोङो इसोरनि बोर होनायजों आबुं खालामो। बेनिखायनो दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों गासै 8टा सोमोनांथाव हुदानि बाथ्रा बुंनो थांगासिनो दं जायफोरखौ नोंथाङा फुंनि 8 बाजिनि सिगाङाव मावोब्ला अब्लाना नोंनि गासै सिमांफोरखौ इसोरा जाफुंसार होगोन। नोंथांनि थाथ'नाय खामानिफोरा सोलिफिनगोन, हावरिया आरो बेरामफोरा गोजान जागोन आरो नोंथांनि जिउआव सुख सान्थिया फैगोन। बे हुदाफोरा नोंथांनि मोदोमखौल' नोंनि साननाय हनायखौल' नङा नाथाय नोंथांनि आत्मिक जिउखौबो गोग्गो खालामगोन। दे अब्ला जोङो समखौ आद्रि खालामाब्लानो भिडिअखौ जागायजेनदोनि जेरावहाय फुंनि 8 बाजिनि सिगाङाव जि हुदाफोरखौ जों मावनो नांगौ जाय हुदाफोरा नोंथांखौ इसोरनि बोरनि पात्र खालामगोन। जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ दासिमबो नायनानै लाइक खालामाखैब्ला फोरबो जिसु ख्रीष्टनि मुं लानानै मोनसे लाइकखौ होदो आरो भिडिअखौ दोनथ'आलाबानो जोबजासिम नायदो। फुंनि 8 बाजिनि सिगाङाव मावनांगौ गिबि हुदा बेनो जाहैबाय इसोरजों रायज्लायनायनि हुदा। अनजाग्राफोर फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो गिबि मावनांगौ खामानियानो जाहैबाय इसोरजों लोगोसे सावरायनाय एबा आर'ज खालामनाय। आर'ज खालामनाया मोनसे बोलो एबा गोहो जाय गोहो बोलोआ जोंखौ इसोरजों लोगोसे खौसेथि खालामो आरो जोंनो बिनि अननायखौ मोननो थाखाय राहा लामाखौ दिन्थियो। फुङाव जेब्ला नोंथाङा सिरि मोनो आरो गिबियावनो आर'ज गाबो अब्लाना नोंथाङा आत्माखौ इसोरजों लोगोसे खौसेथि खालामो। बे मोनसे गोबां गोनांथि सम। बे समाव गोसोआ गोजोन थायो आरो गासै ब्रह्मान्डनि बोलोफोरा नोंथांनि थाखाय गेवनानै थायो। जेब्ला नोंथाङा सानखौ इसोरजों लोगोसे जागायजेनोब्ला अब्लाना बियो नोंनि मोनफ्रोमबो खामानियाव लोगोसे थायो। बे हुदानि सोमोनांथावा बेनोदि जे नोंनि आर'जखौ इसोरा खोनासङो आरो नोंनि थाखाय असम्भबफोरखौबो सम्भब खालामनानै होयो। मोनसे बिदिन्थि होनो हास्थायदों। गोबाव समनिफ्राय सासे मानसिया साख्रिखौ मोननो हायाखैमोन। बियो बे हुदाखौ नाजावबाय। सानफ्रोमबो फुङाव बियो आर'ज खालामग्रा जाबाय। माखासे साननि उनावनो बियो मोनसे मोजां खाबुखौ मोनबाय आरो बियो धोन दौलताव जौगालांनायसै। अनजाग्राफोर बे हुदानि गेजेरजों नोंथांनि नांथानानै थानाय खामानिफोराबो जाफुंसार जाफिनगोन आरो इसोरनि लामा दिन्थिनायखौ मोननो हागोन। बेनिखायनो लुकासनि 10:8 सिरिया ओरैहाय बुङो, बि अब्ला नोंसोरनो होनाय जागोन, नायगिर अब्ला नोंसोरो मोनगोन, दराव सौ अब्ला नोंसोरनो खेवनानै होनाय जागोन। फुंनि आर'जआ सानसे मानिनि खामानिफोरखौ सहज खालामनानै होयो आरो इसोरनि लामा दिन्थिनायखौ मोननो हायो। नोंथाङा जुदि फुंनि 8 बाजिनि सिगाङाव आर'ज खालामनायखौ जुदि हुदा खालामनानै लायोब्ला अब्लाना नोंथाङा नुनो मोनगोन दि नोंथांनि गासैबो हास्थायनायफोरखौ इसोरा जाफुंहोगासिनो दं आरो नांथानानै थानाय एबा आद्रा थानाय खामानिफोरा जाफुंसारलांगोन। अनजाग्राफोर दानाब्ला जों थांदोनि नैथि हुदानि फारसे जेरावहाय जोङो 8 बाजिनि सिगां मावनो नांगौ। बे नैथि हुदायानो जाहैबाय गोसो गोरबो होनानै दै लोंनाय। बे हुदाया नोंथांनि मोदोम, नोंथांनि मानसिक आरो नोंथांनि आध्यात्मिक जिउखौ बोलोगोरा खालामो। इसोरा जोंखौ हास्थायोदि जों जेन गोग्गोयै थांनानै थायो आरो जों फुङाव दै लोंनाया इसोरनि हास्थायनायखौ जाफुंसार होयो मानोना जोंनि गोग्गो देहाखौ बियो हास्थायो। बे हुदाखौ खालामनायनि सोमोनांथावा बेनोदि जे जोंनि मोदोमनिफ्राय बेरामफोरा गोजान जायो। मोनसे बिदिन्थि, सासे आइजोआ गोबाव समनिफ्राय उदै सानायजों सैसोनानै दङमोन आरो बि आइजोआ बे हुदाखौ नाजावबाय जेरावहाय फुंनि 8 बाजिनि सिगाङाव फुङाव गिलाससे दै लोंनो जागायजेनबाय। माखासे साननि उनावनो बिनि मोदोमाव माखासे सोलायनायफोरा फैबाय आरो बियो लासैयै थारैनो गोग्गो देहाखौ मोननो हाबाय। अनजाग्राफोर जिउआव बे हुदाखौ खालामनाया जोंनिफ्राय बेरामखौ गोजान खालामो आरो मोदोमाव मोनसे गोदान बोलोफोरा थाबाय थायो। दानाब्ला थांदोनि थामथि हुदा जेरावहाय जोङो 8 बाजिनि सिगाङाव मावनांगौ बेनो जाबाय इसोरजों लोगोसे ध्यानाव थानाय। अनजाग्राफोर फुंनि समा गोथार जायो आरो निजोम सम जायो। बे समाव नोंथाङा जुदि ध्यान खालामोब्ला आरो इसोर जिसुनि थाथिखौ मोनदांनो हायोब्ला नोंथाङा गोमोथाव गोजोन आरो गोहोजों बुंफबनाय जायो। अध्ययन खालामनाया एबा ध्यान खालामनाया जोंखौ इसोरनि फारसे गोथौयै लानानै थाङो। बेयो जोंखौ ब्रह्मान्डनि बै बोलोफोरजों खौसेथि खालामो जायहा जोंनि जिउआव सुख सान्तिखौ लाबोनो थाखाय खामानि मावो। अनजाग्राफोर ध्यान खालामनाय हुदानि सोमोनांथाव खामानि जानाया बेनोदि बेयो नोंथांनि जिउआव आनएक्सपेक्टेड सोलायनायखौ लानानै फैगोन। मोनसे बिदिन्थि होनो हास्थायबाय। सासे सुबुङा अरायबो सिन्ता खालामनानै उदास थायोमोन। बियो फुंनि जि ध्यान होनाय हुदा दङमोन बेखौ नाजावबाय। माखासे साननि उनावनो बिनि जिथु साननाय दङमोन बियो गोमालांबाय आरो बिनि गासै जेंनाफोरनि समाधानफोरखौ बियो
मोननो हमबाय। अनजाग्राफोर, ध्याननि गेजेरजों ब्रह्मनि पजिटिभ बोलोफोरखौ जों मोननो हायो आरो बेफोरो नोंथांनि नेगेटिभ साननायफोरखौ गोजान खालामो। बे हुदाया नोंथांनो गोगो मोदोम होगोन, जाफुंसारनाय आरो जौगानायखौ लाबोयो आरो नोंथांनि गासै जेंनाफोरखौ गोजान खालामो। ध्यान खालामनाय समायाव नोंथांनि गासै इच्छाफोरखौ, हास्थायनायफोरखौ जिसु ख्रिस्टनो हो। फुंनि 8 बाजिनि सिगाङाव बे हुदाया नोंथांनि जिउआव गोजोननायखौ लाबोगोन आरो नोंथाङा नोंथांनि थांखिसिम सहैनो थाखाय बेयो नोंखौ थुलुंगा होबाय थागोन। दानाब्ला फैदो ब्रैथि हुदायाव, जायखौ जोङो 8 बाजिनि सिगाङाव मावनांगौ। बे जाहैबाय साबायखर बावनायनि हुदा। बाइबेलाव हामबाय होननायखौ एबा धन्यबाद होनायखौ गोबां गोनांथि होननानै बुंदों। जेब्ला नोंथाङा फुंनि समाव इसोरनि बोरनि थाखाय इसोरखौ जुदि हामबाय होनोब्ला, अब्लाना नोंथांनि आत्मायाव मोनसे पजिटिभ बोलोआ फैयो। आरोबाव इसोरनिफ्राय बिनिख्रुइ बांसिन बोर मोननो थाखाय मोन्थाय गोनां जायो। इसोरनि गोथार बोसोन 1 थेसलनिकेयारि 5:18 सिरिया ओरैहाय बुङो, आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होदो। बेनि ओंथियानो जादों, नों जेसेबांखिनि इसोरखौ हामबाय होगोन, धन्यबाद होगोन, एसेबांसिमनो बोरखौ मोनबाय थानो हागोन। मोनसे बिदिन्थि होनो हास्थायबाय। सासे सुबुङा गावनि जिउआव हामबाय होननाय गैयै हुदाखौ नाजावबाय एबा खालामबाय आरो बिनि जिउआ गाज्रिमोन एबा बोर गैयैमोन। नाथाय बिनि उनाव बियो हामबाय होननायनि जि हुदा दङमोन, बे हुदाखौ जागायजेनबाय आरो माखासे साननि उनावनो बोर मोननो हमबाय आरो धोन दौलत फारसे जौगालांबाय। अनजाग्राफोर, हामबाय होनाय एबा धन्यबादआ केबल गोसोनिफ्रायल' नङा, बेखौल' गोसोआवल' मोन्दांथि मोनो बे नङा, नाथायब्ला जोङो बेनि फिथाइखौ जों नुनोबो मोनो। बे हुदानि गेजेरजों नोंनि जिउआव इसोरनि बोरा बांलांगोन आरो गासैबो रोखोमनि बाधा एबा हमथानायफोरा जोबलांगोन। बे हुदाया नोंथांनि साननाय हनाय, नोंथांनि शारीरिक एबा मोदोम आरो लोगोसे थाखा फैसा, धोन दौलत, आर्थिक गासैखौबो जौगाहोलांगोन। नोंथांनि हामबाय होननाया, धन्यबाद होनाया नोंथांखौ इसोरनि साखाथियाव लानानै फैयो आरो नोंथांखौ बिनि बोरजों आबुं खालामो। दानाब्ला फैदो 5थि हुदानि बाथ्रा, जेरावहाय फुंनि 8 बाजिनि सिगाङाव जोङो बे हुदाखौ खालामनो नांगौ। बेनो जाबाय गावखौ नायबिजिरनाय। अनजाग्राफोर, बाइबेलनि बायदिब्ला बियो मोनसे गोबां गोनांथिथार बेसेन गोसा हुदा। जेब्ला नोंथाङा गावनि मावनाय खामानिफोरनि सायाव सानखांफिनगोन एबा नायबिजिरगोन आरो बेनि गेजेरजों बुजिगोन दि बबेया मोजां जादों, बबेया गाज्रि जादों, आरो नोंथाङा बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों गावखौ सुद्रायनो खाबु मोनो। गावखौ नायबिजिरफिननाया एबा नायबिजिरनाया आत्मिक जिउखौ बोलोगोरा खालामो आरो नोंथांनि जिउखौ सैथो लामा फारसे दैदेनलाङो। फुंनि 8 बाजिनि सिगाङाव गावखौ नायबिजिरफिननायनि थाखाय मोनसे मोजां सम जायो। बे मोनसे बेबायदि सम जेरावहाय नोंथाङा मैयानि समाव जि खामानिखौ मावदोंमोन, बै मावनाय खामानिफोरखौ नायबिजिरफिननो, गोसोखांनो हायो। गावखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जों बे मददखौ मोननो हायो दि जे आङो बबेयाव गोरोन्थि जानानै दङ आरो बबेयाव मोजां जानानै दं। बेयो जोंनो जोंनि मावनाय खामानिफोरखौ सुद्रायनो खाबु होयो आरो इसोरनि सैथो लामा फारसे दावबायनो थाखाय जोंखौ अरायबो थुलुंगा होयो। अनजाग्रा नायगिरिफोर, गावखौ नायबिजिरनाय जि हुदा दङ, बे हुदानि गेजेरजों जोङो गावखौ सुद्रायनो हायो आरो मोनसे गोदान लामा फारसे जोङो दावगालांनो हायो आरो बेखौ मावोब्ला इसोरनि आशीर्बाद एबा बोरा जोंनि सायाव थाबाय थायो। बे हुदाया नोंथांखौ अरायबो सैथो लामा फारसे थाबायनो थुलुंगा होबाय थागोन आरो अरायबो जाफुंसाराव लानानै फैगोन। दानाब्ला फैदो 6थि हुदायाव, जेरावहाय फुंनि 8 बाजिनि सिगाङाव जोङो मावनो नांगौ एबा हुदा खालामनांगौ। बेनो जाहैबाय बाइबेल फरायनाय एबा इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनाय। अनजाग्राफोर, फुंनि समा बयनिख्रुइबो साबसिन सनानि सम जायो। जि समा निजोम थायो, गोथार थायो, बैबायदि समाव इसोरनि बोसोनखौ अध्ययन खालामनाय, इसोरनि बोसोनखौ ध्यान खालामनाया जोंनि जिउआव गोबां बोरखौ लानानै फैयो आरो जोङो इसोरनि सैथो बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो आरो इसोरा जोंनि जिउआव मावनाय खामानिनि बिसय जोङो मोनथिनो हायो आरो इसोरा जोंनो मा खामानिखौ थाम-थिम खालामनानै दोनदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो इसोरनि बोसोन देहेन खालामनायनि गेजेरजों मिथिनो हायो। आरो बे हुदाया एबा इसोरनि बोसोन देहेन खालामनाय जि हुदा दङ, बे हुदाया जोंखौ अरायबो सैथो लामा थाबायनाय फारसे जोंखौ थुलुंगा होबाय थागोन आरो जोंखौ दैदेनलांबाय थागोन। आरो जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, जोङो अरायबो सान्ति मोननो हागोन, गोजोनखौ मोनगोन, बोरखौ मोनगोन। जोंनि जिउआव जुदि बोर गैयै जानानै दङब्ला, जोंनि जिउआव जुदि असान्ति जानानै दङब्ला, जोङो बाइबेल फरायनायनि गेजेरजों, अध्ययन खालामनायनि गेजेरजों जोङो गोजोन सुख सान्तिखौ मोनगोन आरो इसोरनि लामा दिन्थिनायखौ जोङो मोनथिगोन आरो जोंखौ रावबो थगायनो हानाय नङा, रावबो जोंखौ नंखाय बुंनो हानाय नङा, नंखाय फोरोंनो हानाय नङा। मानोना इसोरनि बोसोना नंगौ नङाखौ, सैथो असैथोखौ जोंनो फोरमायो आरो बे हुदाया जोंखौ अरायबो गोजोन सुख सान्तियाव दोनगोन आरो इसोरनि बोरखौ जोंनो अरायबो दोनबाय थागोन। दानाब्ला फैदो 7थि हुदा फारसे, जेरावहाय जोङो फुंनि 8 बाजिनि सिगाङाव खालामनांगौ। बे जाहैबाय सानसे मानिनि मावनांगौ हाबाफारिखौ दानानै ला। अनजाग्राफोर, बे मोनसे गोबां मोजां हुदा।
बोरजों सुफुंजानाय हुदा जेरावहाय जोङो दिनैनि सानसे मानिनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ जोङो थि खालामनानै लाखायोब्ला जोंनि थांखिखौ थि खालामनानै लाखायोब्ला जे आङो बेसांखिनिसिम खामानि मावगोन दिनै बेखौ मावगोन होननानै जुदि थि खालामनानै लायोब्ला बेनि सायाव इसोरा गोबां बोरखौ होगोन आरो बे हुदाया नोंथांखौ गोबां सहाय होगोन मदद होगोन जे नोंथांनि जि खामानि दङ बै खामानिखौ मावफुंनायाव नोंथाङा फुंनि 8 बाजिनि सिगाङाव जुदि बे थांखिखौ खालामाखैब्ला नोंनि खामानि मावनायफोरा गुलाय गुजाय जागोन नोंथाङा बैखौबो एसे मावगोन बैखौबो एसे मावगोन बैखौबो एसे मावगोन नोंथाङा बैयावबो एसे थांगोन नोंथाङा बैयावबो एसे थांगोन बेबायदि हयथ' जाबाय थानो हागौ आरो नोंथांनि जिथु खामानिफोर दङ बै खामानिफोरा जाफुंसार जानाय नङा दा बेयावहाय बेखौनो फुंनि 8 बाजिनि सिगाङाव नोंथाङा जुदि थि खालामनानै लायोबा दिनै आं बे खामानिखौ मावगोन होननानै अब्लाना नोंथाङा बे खामानिनि सायाव नोंथाङा नोजोर होगोन आरो बेखौ मावफुंगोन दा बेयावहाय बे हुदाया नोंथांनि जाफुंसार जानायाव गोबां मदद होयो दा बेयावहाय 8 बाजिनि सिगाङाव बे हुदाखौ खालामनो नांगौ अनजाग्राफोर 9थि हुदा एबा जोबथा हुदा बेनो जादों जाहैबाय जाय जोङो 8 बाजिनि सिगाङाव खालामनांगौ बे जाहैबाय ब्याम एबा एक्सारसाइज खालामनाय अनजाग्राफोर बे हुदा खालामनाया गोबां मोजां हुदा खालामनाय आरो बेखौ इसोरा मोजां मोनो जिसु ख्रिस्ट'आ मोजां मोनो मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जोंनि बे मोदोमा मानसिनि मोदोमा इसोरनि मन्दिर होननानै आरो जेब्ला जोङो फुंनि समाव 8 बाजिनि सिगांनो जों जुदि एक्सारसाइज खालामोब्ला जोंनि मोदोमखौ जोङो ध्यान खालामनाय जायो एबा जोथोन लानाय जायो जेब्ला जोङो इसोरनि बे मन्दिरखौ जोथोन लायो अब्लाना इसोरा जोंखौ मोजां मोनो आरो जोङो इसोरनि होनाय बिथोनखौ नोजोर लानाय जायो इसोरा जोंनो बे मोदोमखौ होदों आरो बे मोदोमखौ जोथोन लानाया जोंनि बेखौ साखोन सिखोन लाखिनाया जोंनि मानोना बेयाव इसोरनि आत्माया थायो जिसु ख्रिस्ट'नि आत्माया थायो आरो बेयो मोनसे मन्दिर आरो बेखौ साखोन सिखोन लाखिनो थाखाय जोंनो मोनसे मोजां हुदा नांगौ बे हुदायानो जाहैबाय एक्सारसाइजनि हुदा आरो बे हुदाखौ मावनायनि मुलाम्फाया जोंनि मोदोम लानानै मुलाम्फा जायो आत्मिक जिउनि मुलाम्फा जायो आरो जोंनि साननाय हनायनि फारसेबो मोजाङा फैयो गोग्गोआ फैयो दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन बे हुदाखौ जोंनो गोबां गोनांथिथार जेरावहाय 8 बाजिनि सिगांनो जोङो खालामनांगौ मोजां हुदा बे जाहैबाय एक्सारसाइज हुदा नोंथाङा एक्सारसाइजनि हिसाबै रानिं खालामनो हागौ वाकिं मर्निं वाक खालामनो हागौ नोंथाङा जिखौ मोजां मोनो बेबायदिखौ हुदा खालामदो आरो बे हुदायाव जोंहा गोबां मुलाम्फा दङ जोंनि आत्मिक जिउआव मुलाम्फा दङ देहा लानानै मुलाम्फा दङ जोंनि जि साननाय हनाय दङ बे फारसे मुलाम्फा दङ अनजाग्राफोर बेफोरखौ इसोरा मोजां मोनो दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नोंथांमोननो लागै दिनै फुंनि 8 बाजिनि सिगाङाव मावनांगौ गासै 8टा मोजां हुदाफोरखौ लानानै फैदोंमोन नोंथांमोना निस्सय मोजां मोनदों आरो नोंथांमोना जिउआव बेफोरखौ बाहायगोन थारैनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आशीर्बाद मोनदोंब्ला जोबनायाव कमेन्टआव प्रेज द लर्ड जय मसीह होननानै लिरदो आरो भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो जेन बेफोर बाथ्राफोरखौ गोसोखांफ्लायनो हायो बयखौबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउसै फैबाय थानाय समाव लोगो मोनफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेनोसै प्रेज द लर्ड जय मसीह थेंक इउ